लोगोफोर खुलुमबाय आंनि बे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आरोना ओमफ्राय मा खालामनो अखा हादों नालाय ओमफ्राय दामानि शुटिंबो लाथ'वाखै ओमफ्राय बिनि थाखायनो भिडिअआवबो लाबोनो हायासै आरोना ओमफ्राय दिनै आङो ओरैनो थास्लायस्लाय बोरायजोंहाय गारि बानायनायाव थांनो नागिरदों माने गारिया जोंना गोदानानो सिगांनि ग्लासाहाय गेवा आरोना अखा हाब्लाथाय गेवा ओमफ्राय दाख्लै बानायनो लांदोंमोन ओमफ्राय जेब्ला बानायनो लाङोना अब्ला गेवैलायबाय ओमफ्राय दाना बानायग्राफ्रा बुंहरबाय आरो सरमनि मानसिफ्रा मालाबा गेवाबा लाबोफिनदो होननानै ओमफ्राय दा दिनै बेबायदि प्रब्लेमा जाफिनदों बिनि थाखायनो दिनैहाय लांनो नागिरदों आरो नायनोसै दा बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेनो जोंना न'आ गोबायबायसो देराया Halo. Interior sebenarnya kok interior lawan apa? Masa interior lawan? Berbeda nangla. Interior. Oh, beda yang dah tahu dunia kali kita mainnya. Oh. Tahu nih. Oke. Bisa lagi. Sao अखा हाबाय दांना हरैहाय नायलाय जोमैयानो गोसोम खोमसि जाजोब्बाय जोंनियावबो हासिगोन ओरै ओमफ्राय नै दै देरहांदों एसे दै देरदों आरो बेनिफ्राय बांसिन देरोमोन आगोलावहाय दाना बारा देरला ओमफ्राय फंबाय बिनानावमोनहा आंनि भिडिअ नायोब्ला खालि बे जोंनि गामिनि दालांखौल' खेबफानाय नुबाय थायोना गाज्रि मोननाङा जिखुनु आं मोजां मोननानैसो खेबो आरो जि मोजां मोनो आङो जोंनि जायगाखौनो आरो बयबो गावबागाव जायगाखौ गावबागाव एरियाखौ मोजां मोनखागोन मानो मोजां मोना जानो ना मा होनो आंना बोराया गावखौ बारा फट' भिडिअ खेबहोलाबाया ओंखायनो खेबलाबाया आङो बांद्राय ओमफ्राय अभार भइससो होनांबाय दे गारियाव गान दामदोंमोन ना बेनि थाखायनो जा अखा हाबाय नै ओरै ओरै माने जोंनियावबो हाबाय खोमा दा लामाखौनो नुलायथारला क'क्राझार मोनफैबाय आरो गौराङाव दङ ओमफ्राय थांनायाथ' बङाइगाव सरमाव थांगोन दा मिथिसारखौ लायनो नागिरदों आरो मिथिसारा क'क्राझारनि मेगना हायनदाय सरमावहाय मावो दा बेखौ लांफानानै थांनोसै गारियाव गान दामनायखाय जेबो रायलायनानै लाब गैखाया नालाय ओंखायनो जेबो रायलायालासे मेरगम ओरैनो भिडिअल' लाबाय आरो रायलायासै आङो लाब गैयाना अभार भइस होफिनखानांगौ ओंखायनो ओमफ्राय अखाखौसो जि दिगदार मोनबाय आङो अरजाया माथो खालामनो गावबागाव बोथोर ना बिसोरबो गावबागाव बोथोरावलाय हाखागोन मानसियाथ' दिगदारा मोनखागोन बाखायोखा सान्दुं दुंबाबो सान्दुंखौबो बायो बांद्राय दुंबा आरो अखा हाबाय थाबाबो अखाखौबो बायो आरोना ओमफ्राय जेब्ला सान्दुं दुंबाय थायो होनबा अखा हाबा हामगौ होनो आरो अखा हाबाय थाबा सान्दुं दुंबा हामगौ होनो मानसिनि लुबैनाय जारलाथारानो बहा सफैबाय दङ दा सरमसिमाव दङ सफैबाय आरो बे सासे मानसियानो मोननै खालामदों गारिया बानायगासिनो दङ ओमफ्राय जोङो दा सिङावनो दङ आरो साहाबो लोंखांगौलायबाय लाल साहा लोंखांबाय ओमफ्राय बानायखांसै होनदों थांनो मोनसिगोन आरो ओमफ्राय भिडिअखौ लाजिनानै खालामबावो आङो बे मबाइलखौनो लाखुमानानैसो थादों ओमफ्राय दा बरनबाय आङो एसे खेबनाय नायबाय आरो जेबोथ' रायलायनो हाखाया लाजियोना जाबाय बानायखांबाय थांनोसै ओमफ्राय नायजोना मिथिसारा फंबाया सिगां ओमफ्राय नै मैया गारिखौ सालायनो बाबायनो ओमफ्राय मिथिसारखौ सालायहोबाय आरो गावहा नायलाय माबायदि थादों Gerlabannya, istilahnya kebaruannya.
Wah, ya sebut mau. Boleh, kuah ini. ใครบิดีบลาที่นี่ในวิดีโอเขาบอกเดินถึงเซนมาอังเงอซี Còn là cái bị thằng cái วิ giang ดีโอ vậy. เข็มนั้นดีแค่ไหนอาซีนี้ถ้าใครผมไปเนี่ยน้องมันนอนนี่มาหาเนี่ยถ้าไปได้เป็น Ini bini nama. Tuh. Đang.